सेंग्राजों 정확히 जों दिनैनो 보야 गोबां जायगायाव खायजाखा 어러 루트 खायजाखा 뭐 루트고 뭐 한편이 때버 검 덩고 좀 어러 दिनैनि program मैयानि program 하나보 program दङ होननानै जों पाठ खाजु दङ दिनैबो प्राय 1000सो गोबां बोयो अरो दिनै जों मा आमदायो मेसेजखा लाजि ताखौ काहाम दुखु काहाम जों बुबाग्रा साथा गोबां मा बिसिरोमो जों पार्टी खाजा CPM खाजा कांग्रेस खाजा आइएनटीटी खाजा टीजेएस खाजा पाट बागजाक थुमासा थुमांनि थुमाकाम थुमाबुरै आलका खरां बुबाग्रा सबानि अरो खायना होनै हा बुबाग्रा हाबा नखरका बिनि प्रत्येक जों थामचा खालायो थामचा बाक्सा टंखाय जेसे कुथुक पानो अंथं एमनकि जों जरागासिया कन्स्टिट्यूशन एमेंडमेंट खायि पर्यन्त त्रिपुरा हास्टेव 6 शिड्यूल 2 मानो हंखाय दाबो बुबाग्रानि कक हंखाय जों हावो गुबैनो जत्तनो खाय दंबायदि जों म हानो सकाक नावै कायसा सेपारेट त्रिपुरा लैंड नैयाखायबा ग्रेटर त्रिपुरा लैंड खायमैयाखाय हावो हानि बुसा त्रिपुरा सरो दा थिनांगौ थांमालिया बनि बागै सेपारेट त्रिपुरा लैंड माया सबजरा तिनि म चबा दंनाय बुसखांगो तिनि चबानो तेबो फानखानायनि बागै बुबाग्रानि मोखांनो तेबो सिंनानि बागै बुबाग्रानि बुखानो तेबो वारनानि बागै एडिसि चंमारियाव फर्स्ट स्टेप लाइथांनाय 2021 नि चंमारियाव 18टा एडिसि सीट माने पावर अफ फाइभनि सोलाय ताकालायबो हायनो 25-26टा एकदम एब्सोल्युट मेजरिटी मानमणिपुरे जों बुबाग्रानो तेबो फान दोनाय म फान ताइ कुरि मासनि परे विधानसभा चंमारि होननाय এবং ताकालाय एडिसि चंमारियाव जों त्रिपुरा हास्टेव खायसे लाइबोमा जों सोलाबनाय ताइ कुरि मासनि परेबो विधानसभा चंमारियावबो जों त्रिपुरा हास्टेव खायसे लाइबोमा सोलाबनाय म लाइबोमा सोलाबनानै त्रिपुरा मथानि बागैया लाइबोमा सोलाबनानै दङ बुबाग्रा सारा त्रिपुरा हास्टेवनि त्रिपुरा सानि बागै बनि बागै बुबाग्रानि लाइबोमाव CPM खायथंनाय कसम खाकाहाम चिनि त्रिपुरासा बरक नरगोबा थांगिया BJP खायथंनाय नरगोबा थांगिया जारा आरो कांग्रेस खायथंनाय नरगोबा थांगिया बुबाग्रा गोबां मा जागावनो मकक साव एकदम क्लियर खायो I don't care that त्रिपुरा मथा I only care आं सुदुक किरिवो आनि त्रिपुरा सानो मथंनाय आखलायनि मत चंमारि अब कुनु पार्टीनि चंमारिया मत चंमारि जातिनि चंमारि दफानि चंमारि अ चंमारि अ ताबुक बरक गोबां मा 10% बरक बुबाग्रानो सुबागानि हिनि ताबुक खाथनि दङ फानथनि दङ दिनैनि म रुट्सनि परे म आमतेनि बरक आरो जे 60-70% बरक बुबाग्रानो लगि दङनि खोनानि सिमिके ताय आरो 80-90% बरक बुबाग्रानो थनि खाबानि बेलेखे खावा पति सार कायसा सुन कायसा MLA जग अला बासाय तबनाय जे MLA जग जे रामचंद्र काजा गु बेक जामाने ताबु नि लगिबो तिनिसे जरानो के माने बाहेराव चिनोबो पार्टीनि इंटरनल मैटर जों इनक्वायरि खाय दङ अ आमतेनि बरक जे इस्यु तुइ मतो माननाय विधानसभा थायो मान मजलिसपुर विधानसभा अ आमतेनि तिल जों इनक्वायरि खायमानि यागुलो बुबाग्रा सह अरनि जे चिनि जेम्स सह MLA चिनि ब्रनदीप सह आसुरलायि रियली बो आमते कुनु एंटी पार्टी पलिटिकल एक्टिविटीज खाखाया आबनो जों जासायखायनायनि परे पार्टीनि कन्स्टिट्यूशन दङ जत पार्टीनि सिगां कतर कन्स्टिट्यूशन दङ म कन्स्टिट्यूशन रायजातै पार्टीव जतन समान ना MLA ना बरकसा साधारण मेम्बार ना जेकुनु बरक যদি অবসত্যকারী মানতে থাকে চলুন হবে না পার্টি লাইন করে ঠিক আছে।